मा होनो मोनसे समाव फरायसा आफादनिफ्रायबो बबे मोनसे परिस्थितियाव माबायदि बेफोरखौ माबा खालामनाय जायामोन बेबो मोनसे थाहैबाय जोंनि एनडिपिनि सावरायनाय समाव बेवहायबो मोनसे गोनांथार खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं खावलायदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायाब्ला जेबो बुजिनाय नङा। बिथां बिश्वजित दैमारि सार जि मोनद' हारिया एसटि जानो थांगासिनो दं बेनि सायाव गोबां गुवारै खोथा बुंफैनायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना इसेबाबो हमनो हागोन नैबे भिडिअनिफ्राय। लोगोसे एनअसिनि खोथा, एनअसि सोर हरमारदों मानि जाहोनाव हरमारदोंना बेनि सायाव गोबां खोथा बिथाङा बुंनायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, नङाब्ला जेबो हमनो हानाय नङा। लोगोसे बिथां रिहन दैमारि साराबो जि गहपुर हालामनि गामि सोसननाय खायसे खोथाबो जों मख'नायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना नुनो हागोन। आरो अननानै जेसेबां हायो आंखौ अननानै सापर्ट खालामना होदो। सारा जितु एजे बर' जानानै मा बुङो? ना आंथ' बर' बा गुबुन आं दिनै जि मासियाव जिरायदों बे मासियाव थानानै बायदिसिना माबानि गेजेराव आङो बाथ्रा बुंनो मोना। आं जाय मासियाव जिरायदों आरो अदेबानि आं सानो मा बे बेलायाव जयैनो सावरायलायोब्ला आरो बेनि मा होनो जि समाधान बे समाधाना निस्सय ओंखारगोन। आरो दाबो जि मोनसे ग्रुप अफ मिनिस्टारा रिपर्ट होदों बे रिपर्टनि सायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायगासिनो दङ। आरो बे सावरायनायाव चिफ मिनिस्टार बिथाङाबो बुंदों जे बयजोंबो सावरायनानै खालामगोन आरो आगोलावबो सावरायनानै मावबोलायबाय थादों। बेवहाय माखासे आरोबाव एसे बुजिलायनायाव हयथ' अभाब जादों, हयथ' सरकाराबो बुजिनायाव अभाब जादों आरो नङाबा बायदिसिना बाथ्राफोरखौ लानानै जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि बुंनायावबो बबावबा बेबायदिनो मोनसे अभाब जादों बुजिहोनायाव। गतिके दा जिहेतु फिन सावरायफिनबाय, आं सानो बयबो खौसे जानांगौ। बेखौ दाय होलाया जासे, मुं सुलाया जासे बोरैहाय बे जेंनाखौ फोजोबनानै लानो हायो आरो गावनि रैखाथिनि जि बाथ्रा बुंदों बे रैखाथिखौबो बोरैहाय खालामनो हायो बे बाथ्राखौसो बयबो गोसो होनांगौ। दा आरो गावजों गाव समाल'सनाखौ नागारनांगौ। बोरैहाय जोङो समाधाननि लामाखौ जयै लाबोनो हायो। जेखौखि बुङा जेखौखि खालामा बयनाबो गारांसे जानांगौ, बयनिबो गोसोआ गोरोबसे जानांगौ। दाय हमलायबाय थानो नाङा। मोनसे समाव सोर बबे मा मुहूर्त मानि थाखाय लिरनानै हरलायलायामोन गासिबो आफादफ्रानो बेवहाय गुवारै सावरायफिननांगौनि बाथ्रा दं। आरो बेखौ सावरायलायोबा आं सानो बे जेंनाखौ फोजाबनानै लानायनिबो निस्सय मोनसे लामाखौ दिहुननो हागोन। नाथाय बेखौ होयोब्ला गोबां ट्राइबेला गोबां खहा जागोन होननानै ना बेथ' स्वाभाबिक बाथ्रा, बेखौथ' बयबो बुंलायबाय थादों। खिन्थु आं बुंनाया मा जे दिनैहाय बेखौ जोङो सोरखौबा दाय होलायलायबाय थानायाव बेस्थ' जायाजासे जयै बे जेंनाखौ सावरायनांगौ बयबो। आरो सावरायलायनानै जि थांखि होयो सरकारनो खौसेयै मोनसेल' थांखि होयोब्ला गाहाम जायो। दा गुबुन गुबुन आफाद हिसाबै गुबुन गुबुन बेवहाय खालामनाय जादों। जेरै दा मोनसे समाव फरायसा आफादनिफ्रायबो बबे मोनसे परिस्थितियाव माबायदि बेफोरखौ माबा खालामनाय जायामोन बेबो मोनसे थाहैबाय। जोंनि एनडिपिनि सावरायनाय समाव बेवहायबो मेम'रेन्डाम होनाय समाव सावरायनायाव बे 6 जनगोष्ठीखौ होनांगौनि बाथ्राखौ बुंनाय जादों। मानो बुंनाय जायामोन? बिटिसिनिफ्रायबो जोंनो लिरनानै हरनाय जादों मानो हरामोन, बबे परिस्थितियाव। आरो दिनैहाय बेफोरखौ लानानै ग्रुप अफ मिनिस्टारा मोनसे रिकमेन्डेसन होदों, बेखौ गोजोननाय फैयाखै। ओंखायनो बे बाथ्राखौ ज' सावरायलायफिननानै जिहेतु बयनिबो बुंनाया बेनो जे थाखानाय ट्राइबेलफ्रा खुनु खहा जायाजासे बे जानांगौ। आरो पार्लियामेन्टआव आं गावनो दङमोन जेला बिलखौ दैखाङो, अब्ला पार्लियामेन्टनि एसुरेन्सआबो बेनो जे थाखानाय ट्राइबेलफ्रा खुनु खथि जाया आरो गोदानै जागोनफोरनि थाखाय गोदान बिसोरनो सुजुग सुबिदाफोरखौ राहा खालामनानै होनाय जागोन। दा ओंखायनो पार्लियामेन्टआवबो एसुरेन्स दंखायो, सरकाराबो बेखौ लानानै रायलायबाय थादों। गतिके बेनि गेजेराव दिनै जि जादों बेवहाय जेन'बा बायदिसिना मोनसे समाव आफादनि थांखि, आफादा सावरायनाय, बिटिसि सरकाराबो माबा मोनसे लिरनानै हरनाय,
बेखौ लालायनानै गावजों गाव मोनसे मा होनो दिनै भुल बुजाबुजि जानो नागिरदों दा बेयाव थाङाजासे बे बाथ्राफोरखौ जायफ्रा हारिखौ दैदेनगासिनो दं आफादफोरखौ दैदेनगासिनो दङ माने बिसोर जयैनो खौसेयै सावरायनानै सरकारनो मोनसे थांखि दिनै रायजो राजानि साननाय हनाय बेखौ लानानै गथायनांगौ आरो बेखौ लानानै सावरायनाया जायोब्ला आं सानो बियो मा होनो जोबस्रांगोन आरो बे जेंनाया जोङो नैबे गहपुर हालामावहाय जोङो जोंनि BPF राजनिति हान्जानिफ्राय जोंनि रायजो राजाफोरखौ लोगो हमनो थाखाय जों फैदों मानो होनब्ला नैबे गहपुर हालामनियाबो BTC आव माखासे FRCफोर गोलैदों आरो बिथाङा जोंनि बिजाथिनो भट होदों बिथांमोनखौ जों लोगो हमनो फैदों बिसायख'थि सिगाङावबो जों फैदोंमोन आरो जों गोबां बाथ्राफोर बुंदोंमोन गामि जौगानायनि खोथा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जों बुंनो फैदोंमोन दा सरकार दाखानायनि उनाव बेखौनो हामग्लायनाय होनो थाखाय जों दिनै बाहाय फैदों आरो जों गोजोननाय मोनदों बिथांमोना खोब उत्सा जानानै बिथांमोना जोंखौ लोगो हमनो फैदों जोंखौ बरायदों आरो जोंबो खोथा होदों बिथांमोननो जे जोंनि BTCनिफ्राय जेसेबांखिनि जौगानाय खामानिफोर मावनाय जागोन बेखौ बे ओनसोलावबो मावगोन होननानै जों खोथा होदों बेखौबो जों BPF राजनिति हिसाबै जों सावरायदों जिहेतु सिक्स सिडुल जुदि जानोब्ला बेबायदि गामि मोनसेया मोनसे जायगायाव आरो मोनसेया बेलेग जायगायाव बेबायदिजों सिक्स सिडुलनि कनसेप्ट नङा कन्टिनिउटि मेनटेन खालामनांगौ जोङो इतिमধ্যे हाग्रामा महिलारि बिथाङाबो बारे बारे बुंबाय थादों जों हानायखिनिखौ जों सेस्था खालामदों आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै जे जिफोर गामि खाथियाव दंबावो बेफोरखौ बोरैबा सोसननो हायो नामा बेखौ जों नाजागोन आरो माने नैबे भिडिअनि गेजेरजों नुबाय जानांगौ जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायजुबदोंब्ला एसेबाबो बुजिनो हादोंना जे बिथां बिस्वजित दैमारि सार बिथां स्पिकाराहाय जि खोथा बुंलांबाय जे मोनद' हारिया एसटि जानो थांगासिनो दं बेनि सायावहाय आरो नोंथांमोना मिथिनानै मोनबाय NOC-खौ सोर हरमारदों आरो माबोरैहाय मानि थाखाय हरदों बेनि सायाव माने सावरायफिननाय जागोन होननानै बुंदों माने गासै जों माने जयै सावरायनानैसो बे सिद्धान्तखौ लानाय जागोन माने दासिमहालागै खौसेयै माने गासिबो जमा जानानै रायलायनाय सावरायनाय जायाखै होनना बिथाङा फोरमायथिनायखौ जों नुनो मोन्दों आरो लोगोसे बिथाङा जि खोथा बुंलांबाय जि जाय मासियाव बा जेराव मासियाव बिथाङा जनानै दं जिरायनानै दं बा मोनसे पावाराव दं बेयाव थानानै खायसे खोथाफोरखौ बुंनो हाया होनना बुंदों नंगौ बे खोथाया सैथो जायफ्रानोखि पावाराव थायोना बिथांमोना खायसे खोथाफोरखौ बुंस'नो हाया बुंनो हाया बेयो माने राइट आरोना बे जि खोथा बुंलांबाय बिथाङा आरो लोगोसे जि मोनद' हारि ना बे बिथांमोननो एसटि होनायनि बेलायावबो जोङो जुदि एसटि होनायनि बेलायाव गोथौयै जुदि नाहरनो थाङोब्ला बिथांमोना गोबां बार रेजेक्ट जाबाय होनना जों खौरां गेजेरजोंबो मोनबाय थादों लोगोसे जि दा बिथांमोना एसटि बिबाय दं बेयावबो जोङो जुदि गोथौयै सानहरोब्ला बिथांमोना एसटि मोननाय नङाबायसा जोङो नुहुरो नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो जि बिथाङा गुवारै खेंफोरथि होलांबाय जे एसटि मोनद' हारिनि एसटि होनायनि सायाव आरो लोगोसे गोबां खोथा खायसे माने जि जों मिथिनो हायै बे खोथा बुंलांनायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे जि BTC-आवहाय जि गहपुर हालामनिखौ BTC-आव सोसननायनिबो खोथा बिथां रियन दैमारि सारा बुंदों जे चिफ मिनिस्टारजोंहाय बेनि सोमोन्दै सावरायगासिनो बा सावरायबाय थानाय जादों होननानै खावलायनायखौ जोङो नुनो मोन्दों नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनो हागोन लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गोदान गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय नेक्स्ट आपडेट लोगो मोनलायसिगोन